जों दिनै कुइलाना जों गोबां ग्रानो खुलुमायाफोर सेन्ट्राल कमिटि डिस्ट्रिक्ट कमिटि सेन्ट्राल एडभाइजारि कमिटि आगरतला टाउन कमिटि ब्लक कमिटि सबखौनो फैयो जों कायसा कक्सा पान्डा मिटिं खालायजाखो कारण 6 जुन जों फाउन्डेसन डे the foundation day जों 6 जुन आपना थैना जों दिनै कक खालायजा खालायनि PWF फाउन्डेसन डे खालायजाखनाय जोंनि 28टा ब्लक दङ जोंनि पलिटिकल ब्लक ओ 28टा पलिटिकल ब्लकनो ताकलाय निदिसिवो फाउन्डेसन डे खालायजाखनाय ओ कखनो जों दिनै कसा लायजा ताइ फाउन्डेसन डे काहामते खालायले जोंनि PWF जों तननो जों फाउन्डेसन डेवो जोंनि Pramotha, YPF, PWF, dan sini elected MDC, sini MLA stroke, dan sini borang dena senior leader lo. Jok tono no dinggu, takle ni foundation deno. Kurung kutum dodom kan atau kanan pada angin, tono no fokusan nambai. সেন্ট্রাল হইতে কাইসা কোন কতরকে খাইজাক লাগতো তখন খাইজাক নাই सेन्ट्रल कमिटि खालाया ताकलाय सेन्ट्रल कमिटि माने न जों जोंनि ब्लक कमिटि ओ खायखांबाय जोंनि सेन्ट्रल कमिटिनि जारा लिडार्स दं अफ जानजानि ब्लक एलाकारो जेखाने जोंनो इनभाइट खायजागो जों आजागानाव थांनाय जोंनि जत सेन्ट्रल कमिटिनि जोंनि लिडार्स दं आरो थांनि एटेन्ड कारण जोंबो ब्लकनि आन्दारनि बर'नो जों सेन्ट्रलाव जों जोंनि जतनि न जानजानि आमचाय दं जानजानि एडिसि कन्स्टिट्युएन्सि बुदिमानि एलाका याकबा जानजानि ब्लक दं आ एलाकारोन जों जानजानि ब्लकनो मा थांनाय अबब गैया जे जागा इनभाइट खालायो जोंनो जे जागा खालामो जों आ जागानो जों जोंनि जत सेन्ट्रल कमिटिनि बुराम गोनां जों बुकजों जों आंबो एटेन्ड खालायलायनाय आबनो कक जाबाय 6 जुन 6 जुन 6 जुन जों फाउन्डेसन डे ताकलाय बायदिखौ 5 बोसोर जानायनिफ्राय PWF बुबाग्राजोंनो समजायबाय बुबाग्रानो जों खुलुमायाफोर हामबाय